아? 자항바이 나라 이제라 자는 당문 당문아 안그 신이명 누등문 근데 왜 아비 나누이 아야 필라나래 마타 개 공이 나신 나니 버르버르 나니 스르바 당그름래 아 가이그마 콩가난 먹탕아व 콩가능아 आरो बेबायदिनो मोगथाङाव नुनायफ्रा हिनजावफ्रा आयो माथो मोगथाङाव फैलायालाय बिराद साइसथारहाय होननानै बुङो नोंथांमोनासो साइस नुगोना नुवाखै मोनथिरोङा दा ओंखायनो आं सानलायलाङो बे फैलायालाय इसिबां साइसबालाय मानोथो हिनजाव मोनाखैलै होननानै हिनजावखौनो मोनासै हाबाथ' जानो गोसो दंमोन रायजोफोर दा खोनानानै मोनदोङो बै नोंथांमोननि बेफोर जायगाफ्राव मोनसे समाव पिसिडिआर इउपिपिएलफ्रा केम्पिं खालामनो फैनो हायामोननो होसोहरोमोननो मैयाबो बेबायदिनो बै मैखुलि माबा खलबारि ना मा होननानै बुङो बेफोर जायगायाव खालामहैदोंमोन खालामहैनायाव बिराद रागा जोंदोंनो बिपिएफनि मानसिफ्रा बेबायदिनो बिराद ओंखाम उखैनायखाय बै आनसलिकनि प्रेसिडेन्टखौ बुंहरबाय नोंसिनाव ओंखाम दंना गैयालै होननानै दंलै जाफै होननायखाय आं जाहैबाय आं जाहैब्ला दानिया माबा खाथियावनो बिपिएफफ्रा फिसिनानै दोनदोंनो गुन्दागिरिफोर थांबाय सियारफोरखौ बुफायहैबाय आंथ' मोजां नायबा माबा लोंनानै बुग्लब जानाय गोजा मानसिफ्रा आंहाथ' गोदो शिलंआव फरायनायाव केरेट लानानै फैखानाय बारनानै जोनो नागिरबाय आं हमबाय एबसुनि सेंग्राफ्रा आंखौ हमथाबाय नाङालै नाङा आदार जाहैबाय मासि जाम्बालै बिसोरलाय सिक्से लागायना हरनो नागिरदों हमथागासिनोसै आंखौ बारनानै जोनो नागिरदोंमोन आं हा बिसोरना एबसुनिया माबा महात्मा गान्धीनि आइडिय'लजि खावलाय फारसेखैजाय थास होबाबा फारसेखै फाथिना होयो जायालै आंजों बिदिया दा जियानो जा दा बे एबसुखौ आं बेबायदि आइडिय'लजिखौनो फालिलांबाय थानो थाखाय बुंगोन दिसुं जोंनि गेजेराव दावराव दावसि जानो नाङा नङा होमबा बिदा फंबाय नांलाय खमलाय जानो ना खिन्थु आंजों सोलियालै बिदिया लागायगारनो नागिरदोंमोन आं दा नोंथांमोना आंखौ सिनेमायावसो नुदों फैला एक्टर होननानै बयबो मिथियो बयबो सिनायो ओंखायनो बिपिएफनि मानसिफ्रा सोरबा आंखौ बुङो माइ फैलायालाय एक्टर मानसियालाय मा राजखान्थियाव हाबदोंब्रा होननानै आंथ' गिया दा जों मानो राजखान्थियाव हाबनो गोनां जादों राजखान्थियाव दिनै जों मानो बाहागो लानो गोनां जादों आंल' नङा जोंनि कालचारनि हारिमुनि गोबां मेथाइ रोजाबग्रा दामग्रा देग्रा मोसाग्रा एक्टिं खालामग्रा दिनै राजखान्थियाव बाहागो लादों आरो जाय हारिमुनि बै मानसिफ्रा जाय आर्टिस्टफ्रा मोजां खोथाखौ सिन्था खालामनो हादों दिनै बिथांमोना इउपिपिएल जानानै खामानि मावबाय दङ मानोना जोङो हारिमुनि मानसिफ्रा बै महरगिरिफ्राबो मोनसे हिसाब खिथाब खालामदों दाजाब दानख' खालामदों बे 17 बोसोर बिपिएफआ बिटिसिआव सरकार सालायनानै जोंनि हारिमुनि थाखाय मा मावखो जोंबो दिनै बेखौ हिसाब खिथाब खालामदों हिसाब खिथाब खालामनानै नुबाय दाजाब दानख' खालामनानै नुबाय बे 17 बोसोरनि गेजेरावहाय दिनै जोंनि बर'फोरनि गेजेरनिफ्राय बागुरुम्बा मोसाग्रा खेराइ मोसाग्रा पार्टिया गोमालांबाय बागुरुम्बा मोसाग्रा खेराइ मोसाग्रा जोङो मानसि नागिरनानै मोनलिया खाम दामग्रा सिफुं दामग्रा सेरजा दामग्रा मानसि नागिरनानै मोनलिया मानोथो दामबाय थानो मोसानानै ब्लाउस गांसेनिबो जुदि दाम मोनाब्ला मानोथो खेराइ माबा खाम दामबाय थानो खाम दामनानै सान्दुं गोसायाव जुदि बथलसेनिबो दाम मोनाब्ला दा बेखायनो जों बुंबोबाय थादोंमोन दे जोंनि बेफोर हारिमुखौ जुदि हमथानानै लाखिनो गोनांब्ला जोंहा जिहेतु बिटिसिआव डिपार्टमेन्ट दङ सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्ट हारिमु आयदानि जिहेतु डिपार्टमेन्ट दङ बे डिपार्टमेन्टनि गेजेरजों
जोंनि बागुरुम्बा मोसाग्रा खाम दामग्रा सेरजा दामग्रा सिफुं दुमग्रा मानसिफ्रा बे मोसानाय बे दामनायखौनो थांना थानायनि राहा हिसाबै लानांगोन आरो बिनि थाखाय बिटिसि सरकारा खामानि मावनांगोन होननानै जोङो खनले खनले बुंबोबाय थादों। बेबायदिनो जों सिनेमा दिहुनग्रा मानसिफ्राबो बुंबोदों सिनेमा दिहुनखांनानै जोंहा सिनेमा दिन्थिनो जायगा गैया प्लेटफर्मानो गैया फुजासालिफ्रावसो दिन्थियो मालाबा अखा हाबा मानसि गैयाबाथाय खिफुदा फैसाखौनो मोनबोआ ओंखायनो थांनाय बोसोराव माबा खालामदोलां साला 15,000 लाखादों आङो बेबायदिनो बिराद अखा हाबाय सोरबा सोरबा देखायनो हायाखिसै फैसा बिफिन नागिरना मबाइलखौ सुइच अफ खालामना दोनदोलां बै बाफन मोना नोंथांमोननियाबो बिराद नांलाय खमलाय खालामदोंमोन सोबाय जागोनलै आंजों न'नानै सिरि थादों आंखौ गिरा गिखायलेयो सिनेमायाव बुख्रुब सुख्रुब खालामना आङो अन्नानै हरफिनदोलां 5,000 15,000 लाबोदोंमोन बिसिनिफ्रायबो दा जोंनिया बेबायदि अबस्था सिनेमा दिहुननायनि नामाव 10-12 लाख थाखा गारो बे फैसाखौ जों मोनफिननो हाया दा बेखायनो बिटिसि सरकारखौ जों बुंबाय जिहेतु सिनेमा डिपार्टमेन्ट दङ बे 17 बोसोर जाबाय नोंथांमोना बे सिनेमा डिपार्टमेन्टआव जिखिनि फैसा फैयो जोंनो मिनि सिनेमा हल बानायनानै होनांगौ मानोना जोंनि बिटिसि ओनसोलाव 60थानिफ्राय 70-80ता जोङो मिनि सिनेमा हल बानायनो हायो आरो बेबायदि जायोब्ला जों सिनेमा बानायग्रा मानसियाबो सिनेमायाव एक्टिं खालामग्रा बे एक्टर एक्ट्रिसफ्राबो बेखौनो थांना थानायनि राहा हिसाबै लानो हागोन होननानै जों बुंबोबाय थादोंमोन किन्तु बे 17 बोसोराव बिथांमोना बेफोरनि जेबो खामानि मावासै जेबो पलिसि लायाखिसै ओंखायनो मा जाबाय दाना बे सिनेमायाव ओंखारग्रा एक्टरानो जा एक्ट्रिसानो जा फैसा थाइसेबो मोनला सिनेमायाव मेकआप लायै ओंखारबाय एक्ट्रिसफ्राबो खम साइज नुयो सोरबा गोसथोनानै ब्लड लांबाय सानथामसो उनाव मेकआपआ गुगालांबाथाय नुनाया गाज्रि नुबाथाय बायथा सिनेमानि एक्ट्रिस जालायनानै लाबो नों सिनेमायाव हाबनाय फैसाया होनफ्लाबाय फैसाखौलाय बहानिफ्राय होदो थारमाने होखारनानै गोदान लानाय आयदालाय दा दिनै जोंनि हारिमुनि मानसिफ्रा बे अबस्था बे 17 बोसोराव जोंनि हारिमुनि मानसिफोरखौ मेथाइ रोजाबनाय मोसानाय एक्टिं खालामनायखौ प्रफेसनेल हिसाबै लानांगौनि थांनानै थानायनि राहा हिसाबै लानांगौनि थाखाय जों बुंबोबाय थादोंब्लाबो जेबो मावबोआखिसै जायनि थाखाय दिनै जोंनि गेजेरनिफ्राय जोंनि हारिमुवा गोमालांनो हमबाय जोंनि बिमा बिफाफ्रा गावनि गथ'खौ मेथाइ खनग्रा खालामनो नागिरला मोसाग्रा खालामनो नागिरला एक्टिं खालामग्रा खालामनो नागिरला मोसाग्रा मानसि गैयाब्ला मेथाइ खनग्रा मानसि गैयाब्ला एक्टिं खालामग्रा मानसि गैयाबा बे जोंनि हारिनि हारिमुवा बोरै थांनानै थानो दा ओंखायनो जोङो सानबाय बे 17 बोसोराव बे सिनेमा आरो कालचारनि फैसाखौलाय बहाथो बाहायखो बिसोरलाय होननानै जोङो RTI खालामनानै नायबाय 2015 सननिफ्राय थांनाय 5 बोसोरनिखौ मा खालामारदों बिसोरलाय बे फैसाखौलाय सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टआव कौटि थाखा फैयो बेखौलाय बहाथो बाहायमारदों होननानै जोङो RTI खालामनानै नायबाय RTI खालामनानै नायनायनि उनाव जों नुबाय ओरैबायदि लाजिनांथाव दुखुनांथाव जोंनाव बिराद गोलाव लिस्ट दङ दा बै सिनेमानि फैसाखौ सोर बहा बाहायदों बै कालचारनि फैसाखौ सोर बहा बाहायदों सोर दिहुननानै जादों लिस्टआव जों नायबाय बिनि उनाव नुबाय बै PA EMनि PA सिनेमा एन्ड कालचार डिपार्टमेन्टनि जोंनि गरेस्वरनि नामा माबा सानु नामा मोननो 5 बोसोरनि गेजेराव हिन्जावनि नामाव 5 लाख 6 लाख 5 लाख 6 लाख सिनेमा दिहुननाय नामाव फैसाखौ दिहुननानै जाबाय बिनि उनाव नायबावबाय BTC सेक्रेटारियाव मावनाय बै अफिसारफोर केरानिफोर सुखिदारफ्रासो गावजों गाव रानलायनानै जागासिनो सोरबा BPFनि लिडारनि बाय बाहागिया रानना जागासिनो सोरबा EMनि बाय बाहागिफ्रा राननानै जागासिनो दा बेखायनो जों साननो बाध्य जाबाय आरोबाव जुदि बेबायदि पार्टिया जुदि BTRआव सरकार सालायबावनांगौब्ला जों हारिमुनि मानसिया मा जागोन जोंनि हारिनि हारिमुवा बोरै थांनानै थागोन गतिके जों सोलायनाय नांसिगौ परिबर्तन खालामथारनांसिगौ सोलायनाय परिबर्तनखौ निश्चित खालामनांगौनि सार्थआव दिनै जायफोरा आर्टिस्टफ्रा मोजां खोथा सिन्था खालामनो हादों दिनै UPPLनि जानानै खामानि मावगासिनो दङ आरो जायफ्रा नैबे बिसायख'थिनि समाव
गरसे गरनै थाखाखौ लब खालामदों बिसोर BPFजों गिदिंबाय दङ माबा BPFनि मिटिङाव थांबानो 10-15 हाजार मोनोनो गिदिंबाय था दा बेबायदि रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो जोंबो सोलायनायखौ लुबैदों जों महरगिरिफ्राबो जेरै रायजो राजाफ्रा लुबैदों दिनै BTCनि गासै रायजो राजायानो सोलायनायखौ लुबैदों परिबर्तनखौ लुबैदों आरो गिदिंबाय जों BTCआव बेसेबां समष्टिफोर दं जोंनि BTCआव थानाय बे 40टा समष्टियावबो आङो गिदिंबाय रायजो राजाफोरजों रायलायबाय रायजो राजाफोरनि साननाय हनायखौ बुजिनो नाजाबाय गोबां समष्टिनि गोबां गामिफ्राव गिदिंनानै नायबाय दा बिनि उनाव जों दिनै मोनसे रोखा पिक्चार नुबाय आरो नोंथांमोनाबो दिनैनि दिनाव गावबागावनि गामियाव साननानै नायोब्ला मोजाङै बिजिरनानै नायोब्ला नुगोन दिनै BTCआव जेसेबां बर'फोरनि गामि दङ बै गामिफ्राव BPF हिसाबै दरसे गामियाव न'खरब्रै न'खरबाल'सै आरो गिदिरथार गामि दंबा 10-15 गिरिल'सै दिनै 80% जोंनि रायजो राजाफ्रा बेखायनो सोलायनायखौ लुबैदों परिबर्तनखौ लुबैदों मानोना दिनै जोंनि रायजो राजाफ्राबो मोनसे हिसाब खिथाब खालामदों दाजाब दानख' खालामदों बे 17 बोसोराव BPFआ जों रायजो राजाफोरनि थाखाय मा मावखो जोंनि गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय मा मावखो जोंनि गोरिब गुन्द्रा रायजो राजाफ्रा मा मोननांगौमोन मा मोननो हादिया मायाव थगायबोखो जों दिनै बयबो बेखौ हिसाब खिथाब खालामदों जायनि थाखाय दिनै BPFनि मानसिफ्रा जोंनि गामिफ्राव हाबनानै जौगानायनि खोथा बुंनानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बिसायख'थिनि केम्पिं खालामनो हायाखै लेक्सार होनो हायाखै मानोना रायजो राजाफ्रा बिसास खालामलिया बे 17 बोसोराव बे 15 बोसोराव 9 बार इलेक्सन जाबाय 9 बार इलेक्सनाव दरसे गामियाव 9 बार फैबाय खेबफ्रामबो फैगाफ्रामबो बुंफैयो बिथांमोना एबार नोंसिनि लामाया जागोन एबार गासिबो जब कार्ड मोनगोन एबार गासिबो रेशन कार्ड मोनगोन एबार नोंसिनि दालाङा जागोन बुंबोबाय किन्तु बिथांमोना जेबो मावबोआखिसै दा ओंखायनो बुंनाय जादों रायजो राजा नोंथांमोन BPFखौ दिनै रावबो बिसास खालामलिया BPFआ दा जाबाय गंसे गोजाम मन्दिर हारसायाव होनो परिथक मन्दिर बे मन्दिराव भगबान गैलिया जाय मन्दिराव भगबान थाया बेयाव फुजारि थाया आरो जाय मन्दिराव भगबान गैया बेयाव रावबो भक्तआ थाङा बेबायदि मन्दिराव भुट पिकासा बाहागो लायो ओमफ्राय बादामालिफ्रा बासाबोयो दा बे BPFआव भुट पिकास दङ ओंखायनो मालाबा सोरबा बै भुट पिकासा दाउसा जानो लुबैनानै बोरमा जानो लुबैनानै जोंखौ अरनानै मोदाय रुजाबा बोरमा गोसोम मोनजागोन नालाय दाउसा मोनजागोन नालाय फैसा होगोन ना होआखैलाय माइकनो हा दिन्दै दा रायजो राजा नोंथांमोन आरो बेबायदिनो BPFआव माबा ग्रहबो नांदोंनोलै गाज्रि ग्रह नांदों गेजेराव बुंबाय माबा माबि बुंफ्लांलाबायबाय BTR एकर्डआव जेबो गैया होनबाय जेसेनो जेबो गैया होनदों BTR एकर्डनि दफाफ्रा मावफुंजाबाय थादों नंगौना नङा रायजोफोर दा दिनै बावैसो साननि उनावहाय आरो मोनसे मावफुंजानो थांबाय दङ जे जोंनि BTC ओनसोलाव जेसेबांखिनि फेन्सार स्कुलफोर दङ बिसोर गासैबो जालांजोबसिगोन उइदाउट एनि कन्डिशन
दा ओंखायनो बिसोरो जेसेनो बिटिआरआव जेबो गैया होनदों एसेनो माइनास जाबाय थानायखाय दानिया मा होनगारलायबाय मिथिबायना बै बिटिआर रेकर्डआव जेबो गैया होननायखौ बुंला बिसोरो दानिया बिटिआर रेकर्डआव जेबो गैया होननानै बुंनायखौ गारबाय दानिया मा खालामलायबाय आरो जाम्बा जाम्बिखौ थगायनो थाखाय माखासे पलिसि लागासिनो आरोखि माबायदि पलिसि नोंथांमोननियाव जादोंना जायाखै मिथिया माबा दा अरुणोदय आसनिनि फर्म रानदों फिलआप खालामना होदोंना होआखै नोंसिनाव होदों बेखौ सोर मोनो मिथिगौ ना नोंथांमोना नोंथांमोनाथ' गासिबो होदों आंथ' इयाव नायबाय इयाव सासेबो मोना बे जोंनि बाथ्रा नङा बे आयेननि बाथ्रा आरो आथिखालाव नैबे बिटिसिआव कड अफ कन्डाक्ट सोलिनानै दङ इलेक्सन बायाब्ला बे बिटिसिनिया अरुणोदय माबाखौ साबमिट खालामबाबो बे एक्सेप्ट जानाय नङा बेखौ आं बुङाखै हिमन्त बिश्व शर्माया बुंदोङो रिहन दैमारी बिपिएफनि मिनिस्टारानो बुंदोङो जे बिटिसिआव अरुणोदय आसनिनि जेबो माबा जाथ'नाय नङा बे इलेक्सन बायनायनि उनावसो जागोन होननानै बुंदोङो दा बेखौनो आरो बिपिएफफ्रा मा खालामबाय नै जोंसो होगोन होननानै जाम्बा जाम्बिखौ थगायना दा फर्म फिलआप खालामलाबायनो होदों दाना बे अरुणोदय आसनिनि फैसाखौ सोर मोनगोन मिथिबाय जायफ्रा फिसाय गारजाबाय एबा जायफ्रा फिसायजों माबा मोनसे दावराव दावसि जानानै फिसायजों आलादा थाबाय जायफ्रा फिसाय थैजाबाय आरो जायफ्रा पंगु मानसि आथिं लेंग्रा आखाइ खंगा बा मेगन खाना बेफोरबायदि मानसियासो मोनगोन आरो बिनि अनगायैबो जोंनि जुदि सोरबा मानसिया नंखायै जुदि माबा माबि बुंनानै जुदि बे आसनिखौ लायोब्ला जेल खानायाव हाबहैनांगोन दिनैनि पेपाराव नाय नोंथांमोना हिमन्त बिश्व शर्माया बुंदों बे अरुणोदय आसनिखौ जुदि सोरबा जुदि नंखाय फोरमानलाइ होनानै जुदि लायोब्ला बियो जेलाव हाबनांगोन होननानै बुंदों दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन आं दहायनो बुंदों दिनै जों बयबो हिसाब खिथाब खालामदों दाजाब दानख'स खालामदों जे 17 बोसोर बिपिएफआ सरकार सालायनानै जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफोरनो मा होखो जों रायजो राजाफोरनो मा खालामनानै होखो जों दिनै बयबो बेखौ दाजाब दानख' हिसाब खिथाब खालामदों आरो दाजाब दानख' हिसाब खिथाब खालामनानै जों नुनो मोनबाय बे 17 बोसोराव बिपिएफआ जोंनि गोरिब गुन्द्रा मानसिफोरखौ जब कार्डनि मुङाव थगायबोदोङो न'नि आइडिनि मुङाव थगायबोदोङो आरो साख्रिनि मुङाव बिथांमोना बेफार खालामबोदोङो आरो बे 17 बोसोराव बे बिपिएफ सरकारा जोंनि बेकार मानसिफोरखौ संस्थापन होनांगौनि थाखाय जेबो पलिसि लायैनि थाखाय दिनै जोंनि बिटिसिआव 12 लाखनिख्रुइबो बारा बेकारनि अनजिमाया बांबाय